बादारि फिल्म प्रडाक्शननि दिहुननाय सिखोना जाहाराव सुबुंनि आगान बे फिल्मखौ बेखेवनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बे फिल्मा स्पेसियेलि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ डेडिकेट खालामनानै बानायनाय होननानै आं सानो आरो बे फिल्मनि गेजेरजों जोंनि हाग्रा एवस्रांनानै थाहैनाय हादानाव थाहैनाय रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो हागोन होननानै आं सानो मिजिंथियो। दा दिनैनि बे बादारि फिल्म प्रडाक्शना आरोबाव बिनिफ्राय साबसिन हामसिनै जाहाथे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ डेडिकेट खालामनानै आरो गोदान फिल्म दिहुनबावनो हाथों होननानै आं बिथांमोनखौ आशीर्बाद होयो। दिनैनि बे फिल्म प्रडाक्शननि बेखेवनायनि हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै थानानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। अहम प्रसन्नः अस्मि अद्य चलचित्रम उद्घाटन अभिकरणम। थैंक यू, धन्यवाद।